गरेश्वरनि राजीव गांधी मिनि रुराल स्टेडियमआव आसाम जिल्ला सिङारि जुनियर आइजो हेन्डबल बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। बे बादायलायनायाव तामुलपुर जिल्ला आरो शिबसागर जिल्ला मोन्नैबो हानजाखौ जथायै चेम्पियन हानजा महरै फोसावो। बबेखानि खेला जानाय समाव जुब जुब अखा हानायनि जाउनाव गेलेनायाव हेंथा सोमजियो, बेनिखायनो मोन्नैबो हानजाखौ चेम्पियन फोसावो। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय गरेश्वर नोगोरनि राजीव गांधी मिनि रुराल स्टेडियमआव आसाम हेन्डबल एस'सिएशननि बानजायनायाव आरो तामुलपुर जिल्ला आफादनि हेफाजाबाव खुंनाय 29थि अमूल्य दास गोसोखांथि जुनियर आइजो हेन्डबल बादायलायनायाव मैया जोबथा गेलेनाया तामुलपुर जिल्ला आरो शिबसागर जिल्लानि गेजेराव जायो। थांनाय 30 मार्चनिफ्राय मैया 31 मार्चआव जोबथा गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवनानै होयो 30 नं गरेश्वर बियाबनि एमएलए पवित्र कुमार बर'आ आरो बिथांजोंनो लोगोसेयैनो बीजेपी इउपिपिएल आरो गरेश्वर ओनसोलनि बायदि बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनहाबो बे हाबाफारियावनो बाहागो लायो। बेखेवखांनायनि उनाव खेलाया सोलिबाय थानाय समावनो बोथोरा गाज्रि खालामनायनि थाखाय जोबथा गेलेनायाव तामुलपुर जिल्ला आरो शिबसागर जिल्ला गंनैखौ जथायै चेम्पियन फोसावो। गरेश्वर समष्टिनि सिङाव जोंनि जितु स्टेडियाम, बे स्टेडियामाव हद अखम आन्त जिल्ला नि माने हेन्डबल प्राइज मानि प्रतियोगिता जादों। बेयाव माने अमूल्य दास कौरनि हिसाबै बेखौ माने उद्यापन खालामनाय जादों। दा बेयाव आंखौ फाइनेल खेलाखौ उद्बोधन खालामनो थाखाय लिंहरदोंमोन। बेनिखायनो आङो बे उद्यापन कमिटिनिसिम आंनि साबायखर थाबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों। बेबादि खेलाखौ आङो मोनफेराखैमोन। दिनै गिबि हेन्डबलनि जितु खेला बेखौ जागायजेननोबो मोनाखै, नुवाखैबो आङो, ओरैनो माने मबाइलफोरावसो नुबाय थादोंमोन, टिभिफोरावसो। दा दिनै बेखावनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। आरो खेलानि खेथ्रआव माने बिटिआर सरकारानो जा, असम सरकारानो जा, भारत सरकारानो जा माने प्रायरिटिखौ होनायखौ जों नुनो मोनदों। जेथु गामि बा सुबानिफ्राय माने नेसनेल पर्यायलगै थांनो हानाय मोनसे पन्था, जायखौ जोङो मिथिगौ खेल महारन, बेबायदि आयदाफोरा सोलिलांगासिनो दङ। थिग बेबायदिनो जोंनि बिटिसिनि सिङावबो माने गेलेमु आयदानि खेथ्रआव गोबां माने अबदान होदों। बेनिखायनो जों बुंनो हायो जेरैबायदि जोंनियाव जानानै ISPL जाना थांबाय, फुटबल आरो दुरन कापआबो जाना थांबाय, बेबायदि ख'ख' खेलाबो जाना थांबाय हिसाबै जोंनि बिटिआर सरकारा खेलानि फारसे जोबोद इन्टारेस्ट होनायखौ नुनो मोनदों। आरो इन्टारनेसनेलाव बिटिआर होननाय जितु काउन्सिलखौबो मोनसे परिचय होनायबो जाबाय आरो खेलानि जुरिदै बेबायदि जोङो परिचय मोननो हादों। आरो जिहेतु जिबनखौ दैदेननायाव माने हिमा दासआ खारै खारैनो जेरैबायदि जिबनखौ दाबाय, थिग बेबायदिनो जाय जेराव दं, जेराव इन्टारेस्ट, गेलेमु आयदायावनो जा, रोजाबनाय आयदायावनो जा, मोसानायावनो जा, जाय जेराव इन्टारेस्ट दङ बेखौ माने मोनसे पन्था हिसाबै लानानै खामानि मावोबा, बिथिं हिसाबै लानानै खामानि मावोबा निस्सय जिबनाव देरहानाया जाखाथारो आरोखि। आंनियाव मोनसे बिसास दङ। आं जेराव दा राजनिति खालामदों, आंबो नाजाथाबना जुजिथाबनानै माने राजनिति लेभेलाव दिनै मोनसे पजिसनाव दोङो। दा जिउआव बेनिखायनो नाजानाया थाथारनांगोन, स्ट्रागोला थाथारनांगोन आरो गावनि फारसे जितु बिसासखौ लाखिनानै खामानि मावोबा निस्सय नोङो मोगथाङाव माबा नङा माबा मोनसे जायगाखौ मोनखाथारो आरो बेयाव आंनि मोनसे बिसास। बेनिखायनो बयबो जाय गोसो गुदुं गेलेगिरिफोर, बै फंबाय बिनानावमोनखौ आं बे दिनैनि माने हेन्डबल प्राइज मानि प्रतियोगितानि दारै खावलायो, बयबो माबा नङा माबा मोनसेयाव थांखि लानानै गेलेमु आयदायावनो जा, मोसानायावनो जा, जाय जेराव दङ बेखौ थांखि लानानै खामानिखौ मावलांनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। बेखिनि बुंनानै फोजोबबाय। जोबोद गोजोननाय मोनदों।
खाफाल गोनां होनना बुंनांगोन आरो नैबे जि अल आसाम इन्टार डिस्ट्रिक्ट जि सुवालि माने लेडिस हेन्डबल बादायलायनाय बे बादायलायनाय हाबाफारिखौ खुंनानै जोबोद गोजोननाय मोन्दों मानोना गोबां जिल्लानिफ्राय अखमनि गोबां जिल्लानिफ्राय बाहागो लाफैदों जेरैबायदि धेमाजि गलाघाट कामरुप मेट्र एफाले आमार बाक्सा तामुलपुर এনেকা गोबां जायगानिफ्राय बाहागो लाफैदों स' जोबोद मोजां नांदों आरो बादायलायनाय जे हाबाफारि मैयानिफ्राय जागायनाय जे साननैनि हाबाफारि जोबोद मोजाङैनो हाबाफारिया सोलिगासिनो दं आरो दिनै फैयै फैयै फाइनाल हाबाफारि आरो बे फाइनाल हाबाफारियाव जोंहा जोंनिनो तामुलपुर जिल्ला आरो शिबसागर बे मोननै दलजों फाइनाल माने बादायलायनायाव सफैनो हाबाय दा फाइनाल खेला दान्दिसे समनि उनावनो जागोन दा हाबाफारिखौ खुंनानै जोबोद गोजोननाय मोनदों आरो गरेस्वर ओनसोला खेला गेलेनायाव मोनसे मैखोम ओनसोल होननानै जों गौरव खालामनानै लायो मानोना नैबे गरेस्वर ओनसोलनिफ्रायनो नेशनेल लेभेलाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव गोबां खेलुवैफोर जोंनि गरेस्वर ओनसोलाव दङ आरो गोबां बादायगिरिफ्रा दिनै बाहागो लागासिनो दं आरो गरेस्वर ओनसोलाव अनलि हेन्डबलल' नङा आर्सारि फुटबलानो होन गोबां माने बादायलायनायाव नेटबल बेबायदि बादायलायनायनि बादायगिरिफोर दङ गरेस्वर ओनसोलाव दङ दा ओंखायनो गरेस्वरा मोनसे खेलानि मोनसे मैखोम ओनसोल होननानै जों माने सानना लानो हायो जों नुबाय बिटिआरनि गुबुन गुबुन जिल्लायाव खिन्थु हेन्डबलखौ दासिमबो गोसारनायखौ नुवाखै दा बेखौ नोंथाङा गोसारनायखौ लुबैयो नामा बेथ' नंगौ जों गोसारनायखौ लुबैयो दा दिनै गरेस्वराव जोङो हेन्डबलनियाव गेलेग्रा बादायारिफोर दङ अखमाव हयथ' गोबां जायगाफ्राव दङ खिन्थु जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव हयथ' खम दङ दा लासै लासै बियो फैबाय थानाय समाव हयथ' गोबां जों बेबायदि गोसारनायखौ जागोन होननानै जों मिजिंथिदों मानोना गरेस्वर ओनसोल बायदि जायगायाव जों दिनै हेन्डबलनि स्टेट लेभेलनि जों माने दिनै बादायलायनायखौ बादायलायबाय दा बिदिनो जुदि जोङो उननि फैबाय थानाय जि जेनेरेसन बे जेनेरेसनखौ जोङो बेबायदिनो लांनो हागोन होननानै जों मिजिंथिदों 29 অমূল্য দাস সুৱৰ্ণী আন্তঃজিলা ছোৱালী শাখাৰ জুনিয়ৰ হেণ্ডবল প্ৰতিযোগিতা আমি গুৰেশ্বৰত অনুষ্ঠিত কৰিছোঁ অসম হেণ্ডবল সন্থাৰ তত্বাৱধানত আৰু তামুলপুৰ জিলা হেণ্ডবল সন্থাৰ সহযোগত আমাৰ ইয়াত 11খন জিলাই অংশগ্ৰহণ কৰিছে আমি হেণ্ডবল খেলুৱৈসকলক এখন প্লেটফৰ্ম দিব বিচাৰোঁ য'ত নেকি আন্তঃজিলা পৰ্যায়ত আহিলেহে তেওঁলোকে এটা প্লেটফৰ্ম পায় আৰু ইয়াৰ পৰাই আমি অসম দলৰ বাবে আমি বাছনি কৰোঁ বাছনি কৰি আমি অসম দলৰ কাৰণে দল গঠন কৰি আমি পঠিয়াওঁ গতিকে আজি প্ৰতিকূল বতৰ আপোনালোকে দেখা পাইছে বৰষুণ দিছে আমাৰ ফাইনেল খেল এতিয়ালৈকে অনুষ্ঠিত হোৱা নাই ফাইনেল খেল অনুষ্ঠিত হ'ব আমি 11খন জিলাৰ যি সহযোগ পাইছোঁ যথেষ্টখিনি খেলুৱৈ আমাৰ ইয়াৰ মাজত আহিছে তো আমি আশা কৰিছিলোঁ যে আমি প্ৰত্যেকখন আমাৰ 22খন জিলা আছিল গতিকে 22খন জিলাৰ আমি আমন্ত্ৰণ জনাইছিলোঁ কিন্তু তেওঁলোকৰ কিছুমান কাৰিকৰী কিবা অসুবিধাৰ বাবে আহিব পৰা নাই আৰু এই চেগতে মই তামুলপুৰ জিলা হেণ্ডবল সন্থাক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যে ইমান ধুনীয়া এটা প্ৰতিযোগিতাখন ইমান সুচাৰুৰূপে তেওঁলোকে অনুষ্ঠিত কৰিলে এতিয়া খালি আমাৰ ফাইনেল খেলখন অনুষ্ঠিত আছে ফাইনেল খেলত আমাৰ শিৱসাগৰ আৰু তামুলপুৰ দলে প্ৰতিনিধিত্ব আগবঢ়াব গতিকে প্ৰতিকূল বতৰ আমি আশা ৰাখিছোঁ যে এই বতৰৰ মাজত যাতে আমি খেলখন সুচাৰুৰূপে সমাপ্ত কৰিব পাৰোঁ আৰু ধন্যবাদ জনাইছোঁ আপোনালোকো যে আপোনালোকে আহি আমাৰ এই প্ৰতিযোগিতাখন আপোনালোকে আমাৰ ইলেক্ট্ৰনিক মিডিয়াৰ থ্ৰুৱেদি আমাক যিটো প্ৰচাৰ মাধ্যম কৰিছে তাৰ বাবে আপোনালোককো ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ ইতিমধ্যে দেখিছোঁ অসমৰ 35খন জিলাৰ ভিতৰত যিহেতু মাথো 11খনে বাকী কৰিছে তাৰ প্ৰসাৰতাৰ লাভৰ কাৰণে আপোনালোকে কি হয় নিশ্চয় আচলতে কি হয় হেণ্ডবল খেলটো আমি গাঁৱৰ ভিতৰলৈ লৈ যাব বিচাৰিছোঁ যিহেতু ফুটবল খেলটো বৃহৎ জনাজাত গতিকে হেণ্ডবলটো ইমান এতিয়ালৈকে আমাৰ ভিতৰলৈ আমি সোমাব পৰা নাই আমি লাহে লাহে সোমাব চেষ্টা কৰি আছোঁ ইতিমধ্যে আমাৰ যথেষ্টকেইখন ধৰক আজি ধৰক বাক্সা আছে তামুলপুৰ আছে আমি ভিতৰলৈ সোমাইছোঁ তেনেকৈ উজনি অসমতো আমি তেনেকৈ সোমাইছোঁ ওদালগুৰি আছে তেখেতলোকৰ কিবা অসুবিধাৰ বাবে আজি আহিব পৰা নাই আমি ভাবিছোঁ কি যে আমি যিটো খেলখন আন্তঃৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ৰ খেল হয় এইটো অলিম্পিক এফিলিয়েটেড গেম গতিকে আমি ভাবিছোঁ যে আমি যিমান পাৰোঁ আমাৰ গাঁও অঞ্চলৰ পৰা খেলুৱৈসকলক আনি এটা প্লেটফৰ্ম দি আমি কেনেকৈ তেওঁলোকক আগুৱাই লৈ যাব পাৰোঁ সেই আশা কৰি আমি খেলখন অনুষ্ঠিত কৰোঁ হয় আমি নিশ্চয় আমাৰ কিছুমান এতিয়া 35খন জিলাৰ ভিতৰত আমাৰ মাত্ৰ 11খন জিলা আহিছে যিটো আমি ল'ৰা আৰু ছোৱালী খেলখন যদি একেলগে অনুষ্ঠিত কৰিলোঁ হয় তেতিয়াহ'লে আপুনি ইয়াত নিশ্চয় 30খন জিলাৰ খেলুৱৈ আপুনি পালে হয় এতিয়া অকল ছোৱালী খেল হোৱাৰ বাবে 12 বা 11খন জিলাহে মানে আমাৰ অংশগ্ৰহণ কৰিছে